protect jagano ilegan magan tini o movement khaijagi to phano baksa borok rok nijini sartho nanane bagai ang se khayo ang simin se kok sawo om tike sai ang sana takok tai buk song pulano norok no hamaya faro ilpura notice news channel bai norok ngai tongman bagai ei norok ano saput rigui tongman bagai norok no belai no pai phelaya aksangma ei kulumung ya faro ang tini norok bai kisisa nukjagai ok sanani haimani main uddesyo ka omono baksa khakhawi tongmano bini omoba news channel sibla namni bagai omo hai korok sawi matong kha kisu borok masugui mano yaba ini ang norok bai nukjagai ok sanani bagai nukjagmani main karon thakeba topic kha kaisano takuk tai buk song nukhung kaisani nukhung go jodino buma buka song walai kajia thagia ha somlai mani thagia oma hai jodino anukhung go sal burum no kese kereng ngai to ke anukhungni jara tongnai busabuti rong bobishot thaigeba thina boro thang soginai okogrong no tino tini kisisa norbai kaham hamya selainai khapane takuk tei bukso nukhung kaisao tini walai kajia ini sejalai yasi sulai thamsi kalai ini tomung no nukhung kaisani borok omo haini to hanke a nukhungni jara busabotui tongnai rokni jibon haikeba bobishot boro thangsoginai kaham daengnai na hamel engnai habane takoktai bukso जों o tongmani jorao जों phangke no जों sawi mankha dei srai ke no जों pukas जों lukha sini tiprasa ni bisingono tini yasi sulai kok salai mani bono sejalai mani bono kulai mani bono hame salai mani जों गोबां मानो दाबो नुगै दं खाबान थाखै उस केबा जदिनो अमहाय नुखुं काइसावो इनि जग्रा जग्रि मांनो चलिउ दं के अ हा साकानि तिप्रासा टंक संरमनि बरमनि भबिष्यत फ्यूचर गाहाम देंनो बिनि नुखुंनि खरकसा मालिक हाइकेबा नुखुं संसारना रखसे बिनि अ नुखुंनो गाहाम के संसाय मानिया ठीक मते गाहाम खालायमाया ठीक मते खम खालायमाया के आ नुखुंखौ जारा तंनाय जेराय खोनाय रंनि बरंनि तामंनाय आबन ताखते बुसं तामंनाय एबा जों अबनो अ जराव जों बबो कबुय बबो ताताल बबो सत्य जों आबनो गाहामके सावै मानानि नाङा जों किसुता सिगां जों नुखा गोबां मा थाइरगत प्रग्राम रक खालायगा हिंके सिनि बररक सेजालायमानि अमो फनाबो मुतै तेमासाबो मुतै तेमासाबो हाय अमो हायमांनो ताबु कम्पिटिशन सलिलाय फियाबा मुतु नारदि खापान ताखै बुस आमिं साखाय थंगो फियाबा सिनजकाय लेंगु अमो हायनो खापान ताखै बुस सिनज साबो जों जनगण रंनो एदिबा आगो सिनि तिब्रा सारंनि दै काहामा नयाखु न काहाम करे कारेन्ट रक थिं मते नुखुंगो सुंया वाति पाम्पि थाइकेनो इनि सासा खरसा कारेन्ट करे थां
एबा नुखुरक दिनै गोबां मानो जोंजाल खस्थ'आव दिनै हाजार हाजार परिबार दिनै नुखुं गोबाय मुखाय मासाया मानैया दुख बिमा दिनै गुफुलंलाय दं एबा दिनै सिनाय नुनाय बर'रक बर'नि बिसिंखौ हंके दिनै वाला लायनानै सेजा लायनानै बने बनो हामे सालायनानै बने बनो गलनानै बने बनो सोप्रांनानै अमा हायमांसि दिनै बेरायनो तैयै सामुं तांलाय दंलायसिउ खाबन ताखौ टेबुलसं दिनै तमुंनो नुखुं चालंनाय रकसे दिनै अमा हाय बेरायनो हामिया दिनै वालाय काजिया मांनो तिसालाय तहांके यासि मांनो सुलाय तहांके बने बनो मांनो मेखालाय तहांके आ नुखुंनि बर'रक बुफुर हामनाय बुफुरु न किसि मिसि रक संसा सांनाय गामि आमसाय रक तैमा नैया बुफुर तै सफायनाय लामा कोरै बुफुर लामा सानामजांनाय दिनै बर'नि बिसिंखौ दिनै केरें मुरुं लाय तहांके आबोनि बागैनो हाबानि ताखकताय बुकसं जों अ जरावो जों सायमाना नांनाय एकता दै जों सायमाना नांनाय साबो कुबुय साबो ताताल साबो सय सय दफानि बागै सामुं खालायनाय अमाहाय बर'रंनो तैयै जों वा सुंनानै नांनाय खाबानि ताखकताय बुकसं जों सालायो CPM नि जरावो तिब्रा सारंनो गाहाम खालायलिया उन्नति खालायलिया तिब्रा सारंनो सोकोल गैखिगा तिब्रा सारंनि हानो खसरै खिगान साव अकरै राइट CPM नि जरावो लीडर थुं MDC थुं MLA थुं मन्त्रि थुं वाजै बसंनि बरक मांनो अंखना वाजै बसंनि बरक ngैनो तिब्रा सारंनि हामरायनाय लियाना फियाबा ताबुक तंमानि जरावो अ जरावो तो ADC एलाकानि बिसिंको जों नासिगै हायका वासुगै नाखेंके लेखाय नाखेंके जत से तिब्रा सारमांनो MDC थुं MLA थुं मन्त्रि थुं फियाबा तांगै आबुआ हायनो हाय केरें मुरु दिनै बरक से दिनै हामलाया खापिलाया हा जग्रा जग्रि लाय दंगो दै बुफ्रु गामि आमसाय रग डेभलप खालायजासिनाय बुफ्रु टंकसं लुगुरंनि टंथाइसा थाइर गाहाम मुसिनाय ओमफ्राय आबोनि बागैनो हाबानि ताखकताय बुकसं जों बोसगानि साल' जों गाहामके वासुगै जों याखै सोलायनानै नांनाय ताखकताय बुकसं जों 12 बছर या 13 बছर या 100 बছरनि सिनि जों चिन्तिग्रा सारक दुख बिमान नानै फैनानै कंग्रेस जराबो जों सालायो तिब्रा सारकनि मासाया मानैया CPM नि जराबो जों खोनावो तिब्रा सारकनि मासाया मानैया एबा अ जराव जतन तिब्रा सा MDC MLA मांनो एबा अ जराव फानो दा ताउबो खरसासो 10 दंना ओंखाय आं साना मुसुंगो CPM नि जराव 10 फानो अंखना नायखल नायर एबा ताबुक सिनि ADC नि बिसिंगो जतन तिब्रा सा मांनो जतन सिनि कुं बारा मांनो एबा तांगै दिनै सिनि तिब्रा सा MDC MLA मन्त्रि मानै फानो ताबु तिब्रा सारंनि तंदाल हायनो हाय ngै तंनानै ना आबोनो जों गाहामके वासुगै नायनायनि दरकार खाबानि ताखकताय बुकसं दिनै नुखुं कायसावो वालाय सलाय गाजिया थागिया बने बनो मालिस लाय दंहा बबो आं तेकेसा दा कुसुको कायमानो तेखरजबो आं तेकेसा शेर गाहाम दामानो तेखरजबो आं तेकेसा नखा साकाव कायदामानो एबा अमा हायमांसि ताबु कम्पिटिशन खाबानि ताखकताय बुकसं अमा हायमांसि दंखाय लुकुरंनो बुफुर साबसिनाय बुफुर तैदुनाय एबो लुकुरक मासाया मानैया बिरमान पटाप पटाप खालायबायनाय खाबानि ताखकताय बुकसं अककनो नरक मुतुनारदि आं नरक हायनो हाय बायथागो कक सानानै मुसुंगो
amswk thanggo sinjokai lengo yaba okok no muitu narbi okok bo jagao galai bo jagao khobjak okok phaisano norok kaham ke muitu narbi takok tei bokso ge tini ni kok tubui family ang orono pairikha norok ulani simi paithak jora tripura notice news channel bai rungui tongman bagui ei logi rui tongman bagui norok no haina hai paithago jotono no khulumung jafar